दाखोर जाजोब्बाय नै लोगोफोर बै इसियाव ओइ गोजौआव इसि मोनसे दंबोयोना बेयाव माने फारेवा बाहा लानानै खिहरबाय थायो बे मोननै इसियाव। ओमफ्राय जों कायदा बोराय बाहायबाय पेपारखौ बनानै तक्ता फिसा फिसा बाटाम फिसा फिसा होनानै होसिननानै बे आरोना पेपारखौ। ओमफ्राय दाख्लै सप्तासे जाबाय ओमफ्राय बिराद खिनाया जमा जाबायमोन नै पेपारखौ सोलायबाय आरो दा जोङो बे जाख्लाजों सिरिजों गाखोनानैसो बनायदो आरोना दहाय। ओमफ्राय भिडिअ लानो बावगारदोंमोन आरो गोलै जानोबो गियोना हमथाबथारनांगौ ओंखायनो भिडिअ लानो हायाखैमोन मबाइल लानो हायाखैमोन। बाल्थिङाव सोखा बे ओइ नै गोलैदो। मा होनो सजनानि मा नाम मोनलाय इनि बिफानि नामा? बिफानि नामालायनो बिफांनि नामा सेतना फिथाइ सतना फिथाइया मासे बिरफुंनो हायो आयु ओइनै बिफाङा। ओमफ्राय बे नालाखौ साफा खालामजोबनोसै आरोना दै बिदों हनै ड्राइभारा। ठंडा खत्म हो गया सबनोबो ठंडा दैल' नांगौ फ्रिजनि। मोजां लासै लासै बोखाङा मानो बाल्थिङाव जमा खालामनाङा नै लासै लासै दिहुनखानो। सिरिखौबो दोनहैखायासै। नै बेबो जि खानाया जना होलायबायलायलै हाय नै रानिया खानो नागिरदों गोजौ गाखोबाय। दोनथ'दो मादि खागोन इयाव सोनांगोन ना इदिनो गथा बुरैलायनायजोंथ' खोथा गैया। इखौ मा खालामगोन आङो इयाव खाख्रायनानै हरनोसै नोंनो ना। मा गाबदो हा सीट गया रस्सी इसको साफ कर लिया एक साथ। हाँ बढ़िया था। और ये किधर लगाएगा? ये इस लाइट में नहीं लगाना। ये में रस्सी है। लाइट में नहीं, लाइट बन जाएगी। रस्सी है या में रेडीमेड। हाँ ये रस्सी से दे सांगो तो मत इदि मत रावनाय खो खाग्रोनो इदिनो मा इदिनो एसेबां आरो खेबसे पाक्रायबाव मोननै मोनथाम पाक्रायनानै सोनानै खा। रानिया गोजौआव खागासिनो आरोना सायहा खालामग्रा जिया दिरुङानो जना होदो।
सान्दुं गोसा मोनाखै धुलाया खानायानो गुफुर जाजोब्बाय फैद' नैखौ खाफै हारसिं जाया आंनो खागौमोन नङाबा रसि सोलायबाय एबारनिया प्लास्टिक रसिना बरिया थां गोजौ खामा गोजौ एसे गोजौ अ बारहो गरमथारलै लोगोफोर मासि गरम बरिया खाबाय जोङो नै सिङाव गारि दोनो आरोना मेडामा आर'जआव थांबाय दिनै समबार ना बेलासे आर'जआव थाङो सानफ्रोमबो मालायनि दुकानाव सिबगासिनो वालखौ सिबना होलाय मानै माथो वालाबो गाज्रि जाथारबाय नै हा सिबला हा सिमसे वालखौबो सिबखादो दे हा हेराम खारनानै गाखोगारबाय पालवाना मासे गिथ्रा एसां फिसा फिसायाव मारै थाबायनो हायो आं गिसोयोलै आंनि लाइखौ जे मावजिया फांसे फुनानै खिनानै फबना गालांबाय नैयाव इयाव नै आंनि लाइया लारि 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 इथिं होदो आरोना एसे देरहांबाय आंनिया लाइया आंना मैथा बांगाला जाजानाय जाबायमोन मालि भैयाया फुना होजोब्बाय नै नै बिबारा बारहांबाय फुरा मटर जोबदो बारजोबसिगोन पिंक कालार बारो गुफुर बारो नै गुफुर इयो पिंक कालार ओमफ्राय बियो गुफुर हा
रानि दुकान थांनो फैसायालाय हा गैला हमनो हागोन नोङो बहा मोनगोन ने आंनि तरमुज बिफांखौ सिफायगोन नोङो फैदो माबार दानो मोनफैगोन आबैया सजना फिथाइया बोरायजोब्बाय माला जागोन आबैया इनफेक्सन जायाखै बांद्राय गोरलैयाव जाहा ताहा आखाइ गाज्रिजों हमोबा इनफेक्सन जायो आरोना गाज्रि जालाङो बरिया बरिया थायखादोलै न ए गोरलैथार हमनाङा गोरलैथार थाथों देरथों बांद्राय गोरलैया दांजाया फैदो थांसै थांना था मोदोमलायदों सजनाया आं पस्टसो लागासिनो फट'स जाबायदों होननानै भिडिअ बानायनायानो फट'सो जालांदो आबैया दसे जोंहा आर'जआव थांथ'बाय जोङो दा थान्दा लोंनो लुगैदो दुकानाव थांनानै लायब्रबना फैहैनोसै मिथिबाथ' दांखावखागोन जोंखौ आबैया नङालै लाहोरी जिल्ला लानोसै इतना दिन का बाद पेप्सी मैयासो माबा जादों मा इदि मा होनगोन बेखौ रिलिज जादों इयाव दिल्लीयाव 20 टाकायावनो एसां गिदिर बथलानो बिथिं मिमिबो मोना ओमफ्राय पावारखौ सोंबाथ' मा पावार बुरबक जागायासो बुरबक जाबाय नामा बेखौ अन खालामा दोनलाय लाइटनि माथो बयबो अन खालामनाय हर नोंनि खुलिनायखौ आं लोंनो इखौ लोंनाङा खुलिनाङा दोनना हो माखौ लोंनांगौ आं बारा लोङा लाहोरी जिराखौसो लोंगौमोन आं बेलासे क्रिकेट गेलेयो मालाय गथ'फोरा आंनि बानलु बिफांखौ नायनो थौलाय आङो जे लोगोफोर मा गायखोमागासिनो न'निफ्राय बानलु लाबोनानै बानलु जावायनानै ओमफ्राय गायदोंमोन आरो आं ना पटआव नै ओमफ्राय रायजायाखै आबैया होनदो आरो ना न'नि बाउन्डारियाव बानलु गाया इदि होनदो आरो ना नै लारि आरो फुलि दंबावोसो गायनो थाखाय न'नि बाउन्डारियाव बानलु गायनो हामा अखान्थि जायो न'खरा इदि होनदो इनिखाय आङो बहा दोनगोन बहा मागोन एकदम गेटनि बाहेरावसो लामायाव लाबोना दोनफैबाय आं नै लामाया ओमफ्राय आबैनो खिथाबाय आरो आं ना बाहेराव लांना दोनहैबाय आं एकदम बाहेराव लांखाबायना लामायाव होनदो आरो ओं लामायावनो दोनहैबाय आं होनबाय आरो जेबो होनासै मा खालामनाय जादों मालाय भिडिअ कल रायलायनायखौ भिडिअ कलसो रायलायदो नोङो माथो खालामलाय गरसे लोंबावनो दसे जिरायनानै लोंफैबाय आरोना जोङो गार्डेनाव